हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि बिबिला चेनेला बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबा बयखौबो बरायहरबाय थ' आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दं ओमफ्राय जोंबो मोजाङै दं लोगोफोर ओमफ्राय दामायनि भिडिअ लाबोथाराखै लोगोफोर आङो मानो होनोब्ला जोंहा न'आव बिराद खामानि बिजि जादों आरोना मानो होनोब्ला थास' जावदों हालदै जावदों हाइजें जावदों आरोना लोगोफोर ओमफ्राय खामानियाथ' जोबखाया मानसिनाव थेवब्लाबो जोङो दिनै बे खामानिखौ दोनथ'नानै जोङो दिनैहाय भिडिअ लाबोनोबो आरो मा होनो जेबो माबा लामायानो गैया प्लानानो गैया भिडिअ लाबोनो ओमफ्राय जों दिनै बिनानावजों आंजोंहाय जोंनाव जिखिनि दख'ना दङ जों बेखौनो लोगोफोरनो जेरै शेयार खालामनो सानबाय थ' लोगोफोर भिडिअखौ अननानै प्लिज नायलां स्किप दा खालाम जोबजासे नायलां आरोना ओमफ्रायो गिबियावनो आर'ज गाबो बयनिसिमबो लोगोफोर ओमफ्राय जोंनाव इसिबां दामि दख'ना गैया थेवब्लाबो जोङो दामि गैयाबाबो आरो इसिबां बुरजाबो गैया लोगोफोर ओमफ्राय जोङो बुरजानि थाखाय आरो दाम गोसानि थाखाय जों भिडिअखौ लाबोआखै आरोना लोगोफोर मानो होनोब्ला जोंहा दिनै बिनानावजों आंजोंहाय भिडिअ लाबोनो जेबो लामायानो गैया नालाय ओंखायनो जों दिनै जोंनियाव गांबेसे दख'ना दङ जों बेखौनो दिनै शेयार खालामसै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै दख'नाखौथ' नानि दा एबार दख'नाखौ ओमफ्राय नानिया हरग्रा जाबाय आरोना बिनानावा ओमफ्राय फार्स्टआवनो लोगोफोर नैबे आरोना नानिखौ मा होनोलाय गलाब होनगोन ने गलाब होनो लोगोफोरा मिथिखायो नालाय बयबो ओमफ्रायो नैबे माबा बेसेबांमोनलाय 800 ना 800 लादों बियो माबायाव बायना दारखुसि टाउनाव बायनाय आरोना बियो लोगोफोर नै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों एबार देन दोनहरदो ओमफ्रायो नै बियो बेखौ मा होनगोन कालार ना कफि कालार ना कफि कालार बियो नै आंबो दख'नाखौ खिन्थु बारा कालार मिथिया दै मानो होनोब्ला आंना दख'नाखौ मोजां स्लिम जाबानो आंना नै बिदि गुस्थिफोराव सुख्लाब गैयाबानो आंनिया माने दख'नाखौ बिराद मोजां मोननो लायो आरोना आङो ओमफ्राय दखानफ्राव आं जेसेबां दख'ना बायबा आंना बुग्लुङा मानो होनबा बेफोराव नायबाय ओमफ्राय बिदि बेखेवना नायबाय सुख्लाबफोरखौ ओमफ्राय मोजांबानो आंनिया लाबाय आरोना लोगोफोर दे ओंखायनो आं बारा कालारखौनो मिथिया कफि कालारनि बियो ओमफ्राय नै बेखौथ' आं बिराद मोजां मोनो आरोना सयथिबो नै इयो मा कालार होनगोन लोगोफोर बेखौ जों दा बिब'बो मिथिला बिनानावबो मिथिला लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो बेखौ मा कालार होनगोन ओमफ्राय नै बिराद मोजां मोनो आङो बे दख'नाखौहाय आंनि फेभरेट दख'ना आरो बियो ओमफ्रायो 850 लोगोफोर 850 ओमफ्राय मानो होनोब्ला लोगोफोर माबा ब्लाउस गोनां आरो सादोर गोनां आरो इसिबां दामि दख'ना गैया जोंनाव खालि 800 850 ओमफ्राय 400 बिदिनो माने सिंगेल गोजा आरोना दख'नाया बेबायदि नै बेखौथ' बयबो मिथिखायोदां माथो नै बियो माबा ब्लाउस गोनां ओमफ्रायो सादोर दङ ना इना सादोर दङ ओमफ्राय बेखौ मा दख'ना होनोमोनलाय माबानो रिया दख'नानि बियो ओमफ्राय एसे गोबाव जाबाय बियो गोबाव जाबाबो खिन्थु दख'नाया जेबो जायाखै मानो होनबा ब्लाउसआसो गाननानै जामलांबाय आरोना ओमफ्राय दख'नाया नै दाबो मोजाङैनो दङ बिदि आरोना रिया दख'ना नानि बेसेबां लानोमोनलाय बियो 1500 ना 1500ल' बारा दाम गैया माने ओमफ्राय नै लायोना सादोरा एकदम सेक आरोना बेनो ओमफ्राय नैबेखौबा मा होनगोन दा मा होनगोनथाय बेखौ कालारखौहाय मा कालार बियो कालारखौनो मिथिया लोगोफोरजों बिब'बो बिनानावबो ओरैनो भिडिअ खालामलाबायबाय ओमफ्राय बाराखौनो मिथिया कालारखौनो मा होनगोन लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो नै थेवब्लाबो दख'नाखौ गांबेसे दङ बेखौसो शेयार खालामदों नालाय लोगोफोर नै दे आरोना लोगोफोर दे ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय इखौ बिना नामा मा जोंख्लाब जोंख्लिब मिथिला दै बेखौ ओमफ्राय मा होनो बेखौथ' लोगोफ्रा
बयबो मिथिखागौ मानो होनबा आजिखालि इउटुबफ्राव आरो इउटुब नंबाबो नङाबाबो फांसन बादायलायनायावहाय ना लोगोफोर खालि बिदिल' नुयो माने मोनायावहाय मोसाबा जोङो नालाय खालि बिदिल' नुयो आरोना खिन्थु नै बिदि दख'नाया बिदिल'खा ओमफ्राय रुबियाव बेबायदि गैया आरोना ओमफ्राय खिन्थु आङो लोगोफोर आं बानायनाय नै बेखौ आङो बानायना लादो आरोना हारसिंनो माने खादों आं बेखौहाय माबायदि नुदों लोगोफोरनो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदो समायना खालामना लादों आं बेखौहाय बिदि बियो माबाल' 700 ना नानि बियो 700 लादों 700 लादों बियो ओमफ्राय नै बिथ' गोमो कालारनि बियो खासियाथाय एकदम रोजा गोलाव बारा गाननो बायो आं बेखौ बायना लाबाय ओमफ्राय दा गाननोनो बायो एकदमबारे गोसोम कालारनि लोगोफोर मानसिया गोसोमबाबो दख'ना गोसोम ओमफ्राय ब्लाउस गोसोम बिराद मोजां मोनो आं सयथिबो ओरैबायदि आरोना बिराद मोजां मोनो आङो बियो 650 लादों बियो खावब्ला बाजाराव बायनाय खावब्ला हाथायाव गोसोम कालारनि ओमफ्राय नै बे खासियाथाय माने आगरा नै ओमफ्राय जोंनाय आरोना जोंनायावनो माने खासियाथाय बिराद गिदिर गोलाव बे दख'नाखौ गाननो हाया आङो बेबो ओरैनोथ' दामा 700 होनदोंमोन खिन्थु नै बिदि रुबैयाव बिदि होदों आङो बेबायदि आरोना ओंखायनो बे दा बेखौ लाबोबाय 800 लाबोदों बेखौ 700 होनदोंमोन बिदि होनायखाय आरोना लोगोफोर नै फथि माने मोजां नुयो बिदि होबोला गाननोनो हाया ओरैबायदि दाथ' आरो गरम बोथोरसो फैलायबाय जोलाबायसिगोनसो थेवब्लाबो मानसिफ्रा गानसावनायखाय मोजां नुनानै बायदोंमोन आं ओमफ्राय बेखौथ' बयबो मिथिखागौ ना लोगोफोर एकदम सादा सिदा सिम्पोल बिदन 400ल'सो लायो बयबो मिथिखागौ 400 गोमो कालारनि आरो नैबे जि मोजां मोनखायो लोगोफोर आं बे दख'नाखौ आयौ सिम्पोल ब्लाउसबो गैया सादरबो गैया आरोना ओरैनो माबायाव बायनाय बियो तामुलपुर बाजाराव बायनाय बियो जि मोजांखा गोथां कालारनि तामुलपुर बाजाराव मानो होनबा लोगोफोर आङो तामुलपुर ओमफ्रायो दारखुसि ओमफ्राय गुवाहाटि आरो तामिलनाडु बेफोराव आङो जि दायो मानो होनोब्ला जि दाबाबो बेबायदि दख'नाखौनो दायो ओमफ्राय थेवब्लाबो नै नङा आरोना बिराद माने दाम गोसानि दख'ना माने मेसिनजों दायो आरोना लोगोफोर आं दाहोयो ओमफ्राय गांसेयावनो 20,000 25,000 बेफोरबायदि सासे मालिकनियाव आं बिदि दायो आरोना दख'ना दाम गोसानिखौ दायो बिदि नङा बेथ' माबाजों दानायसो थार हालजों आखाइजों दानायसो आं दानाया मेसिननि दायो आरोना लोगोफोर बिदि ओमफ्राय नैबे दारखुसि टाउनाव बायनाय नै नानि बिखौ मा खालार होनगोन गोमो गोसोमाव गोमो माबालाय ना ओमफ्रायो बेसेबांलाय 1800 बेनियाबो सादोर दंना सादोर दङ नै बेनाबो मानसिया गाहाय हायथुथु ओमफ्राय दख'नाया जिबायदि गिदिर गोलाव आरोना गानखननो हाया ओमफ्राय नैबेना सादोर दङ नै मा ब्लाउस गैया आरो सादोर दङ ओमफ्रायो बारा गैला र' लोगोफोर ओमफ्राय नै बेखौलायनो बिनि नैखौ नामखौ खोन्थायाखिसै ना बिनि नामा मामोनलाय नैबे लकडाउन लोगोफोरा मिथिखाया खिथानांलाया मालाय लकडाउन बियो लकडाउननो बावगारदों आङो नामखौ खोन्थानोबो दा बिनानावा बुंनायखायसो बे लोगोफोर बे लकडाउन ना दा लकडाउन ने बिनो लकडाउन समाव बायदोंमोन आं बेखौ सिजेल माने दखानाव आरो ओमफ्रायो नैबेखौथ' आं मिथिला
दख'नायाथ' बिराद मोजां गाननो खेनसे गानबानो थे थाखायो आरोना गोरानो ओमफ्राय आङो कालारखौनो मिथिला मानो होनबा मानसिफ्रालाय बुङो माबा खान्थाल मादानो लोगोफोर नंखाया नोंगौ कमेन्टआव खोन्थाहरदो नै आगरा गोसोम गोथां गोजा गोथां निला आरोना माबानो मा होनो खान्थाल मादा कालारनो बियो खान्थाल मादानि कालार आंबो मिथिला बेखौ आरोना मानसिफ्रासो बुङो ओमफ्राय माथो उफाय बायबाय नालाय खान्थाल मादाबाबो थाइजौ मादाबाबो गाननांसिगोन नङा होमबा लोगोफोर गानसै आयदै सिं सालायबाय ओमफ्राय नै बेखौ मा कालार होनगोन नानि पियास कालार ने पियास कालार बियो पियास कालार 700 दाम गैया लोगोफोर दख'नाया एकदमबारे दाम खमनि गोजा आं दहायनो बुंखादों दाम खमनि गोजा होननानै थेवब्लाबो गांबेसे दं ओरैनो भिडिअ लाबोनो जेबो माबा गैयैखायसो लामा गैयैखायसो जोङो बिनानावजों आंजों लाबोदों ओमफ्राय नै बिदन इले बिदनसो बयबो मिथिखागौ बेखौथ' नानि जि साफा नुखादोंना नै बिदन 400 बयबो मिथिखागौ लोगोफोर बयबो गानखायो बिराद मोजां मोनो बेखौबो आङो जोबनायनि जोबनाय ओमफ्रायो नै एकदम जिबायदि रोजा गाननो हाया बे दख'नाखौ आइयासो गानो मालाबा मालाबा जोंना बिमायासो गानो मालाबा मालाबा जि रोजाखा गोमो एसे रं खारबाय गानबाय थायोना आइया आरो बेसेबांबालाय ओमफ्राय माबा 500 ना 500 लानाय ओमफ्राय दा गैला मेख्ला दङ मेख्ला दङ खोन्थानांगोन ओमफ्रायो लोगोफोर नोंसोरो मेख्ला गानगोन ना गाना आं मेख्ला गानो खिन्थु नै मेख्लाया मेख्लाबो गानो लांगाबो गानो आं ओमफ्राय नै गांथाम माने बुरजामोन आंथ' दानोबो रोंखाया बिनानावनो फैसा हरनानै माने आदि दानो हरदां बेखौहाय ओमफ्राय आं बेबायदि लकेल जि दाया लोगोफोर माने रोंबाबो बायो आं ओमफ्राय ओरैनो मालाय सोंखानाय बिदिनो गोजान गोजानाव तामुलपुर दारखुसि गुवाहाटि थाम्बेलादु आं बेफ्रावसो माने मेचिनजों दाहैयो आरोना आं बिदि आखाइजों दाया बेखौ आदि दानो हरदों आङो जोंहानि आगैखौहाय ओमफ्राय दायो गैलाना लोगोफोर दा नै गोलैसै सेस लोगोफोर दाथ' दख'नाया जोब्बाय ओमफ्राय मा होनबावगोन आं दा लोगोफोर नायलांदो अननानै प्लिज साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर आंखौबो एसे सापर्ट खालामदो लोगोफोर मानो होनबा जोंनि बर'फोरनि गेजेराव बुहुत इउटुबार दङ लोगोफोर जेनेबा नोंसिनिखौबो नोंबो आंबो नायनानैसो माबाना सापर्ट खालामनासो बिदि जौगानो हादों लोगोफोर ओमफ्राय आंखौबो बिदिनो जौगाहोदो लोगोफोर सापर्ट खालामदो प्लिज अननानै भिडिअखौ लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय